2023 বিধানসভা চংমারি সাবকপ্লাই 응너 সাউইমাইয়া কুরুক্ষেত্র হাজে 응তংলাसिवो आवैमुं थांमुं करै तुंफ्लांलायमा थांमुं करै थैलाय थांलाय चेंगसिरखा 2023 বিধানসভা চংমারি ताम 응너 बेलाय थम थम किरि करा 응लायजा आबुनि बिसिंगो आवैमुं सालबुरुम फानो बारिया जनन जने बदलनो कप्लाय खायने बागै खोलाव अंखरजा टोन्टेनानि कृष्णपुर कन्स्टिट्युएन्सि वो तिप्रामाथनि चंमारिनि कौ आवैमुंगो अंखरका आरो मानजाखा तिप्रामाथनि आदंरो खासिया मंगल जेनेरेल आमचायो कक आवैमुंगो थाङै मानजागिखा ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट महेन्द्र देबरमा YTF डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट पाथानलाल जमातिया खबै मानजाका TWF नि प्रेसिडेन्ट तापसी देबरमा खबै नरकनि जे 29 कृष्णपुर एसेम्बली वो नरक बुरिमो थांगै बबो हाय नरकनि बुरि बदलन ककसार मसं पुलाना बुबाग्रान खुलुमं ताइ मिडिया पार्सना बेलायना खानबाय चिनि जे 29 कृष्णपुर जे एसेम्बली तंनाय चिनि फानाय 2023 चिनि जे विधानसभा चंमारि दङ 16 फेब्रुवारि गो आबुन बिसिंते आं ककसार नाम संगो चिनि जे चिनि तिप्रा हास्तेबो जे चिनि ताखुक बुखुक जं तंनाय रंनो गजा कुफुरता हिन्दी चिनि थांनानै लामा वाइसासे तामनि हिंगा चिनि तुइदुलमा काहाम चिनि बुबाग्रा फाइजाक आबुनि बागै चिनि बुबाग्रानो सापोर्ट खाने बागै जतन तिनि कुफुर गजा हियावै जतन चिनि बुबाग्रानो कप्लाय खाने बागै खाबाय खुबाय कबकौ ते आबुनि बिसिंगो आं कयनमो संगो चिनि बुबाग्रानो तिप्रा हास्तेनि जे तंनाय रंना आं कयनमो संगो सुदु चिनि कृष्णपुरनि सिमि हिने आं कयनमो संगया जतन आं कयनमो संगो चिनि बुबाग्रानो पेरासकातारि जे कैंडिडेट चंगि रहमाने आबुनो गसिउनो चिनि बुबाग्रानो कप्लाय खाने बागै निने आनि हियावै बनरिखा हामनाय बनरिखा हांगांगाय उंनाय अबहाय हिलायावै दिनै खाग्लायावै थानसा खलायै जों याप्रेसा गांगांके चिनि बुबाग्रानो कप्लाय खाय माने हिने आंबान किजे सिंमं ककर नों जेहेतु साकारो कैंडिडेट सिलेक्ट माने तियै बिसि कदगमा अरबो चंमारिबो बातायलेखा फियाबा नुकजाकमानि ताबुकसा जरतै जे 29 कृष्णपुरनि इंगै खरकसा जे बर्तमान हापां ताबुलाय थानाय बरंगनां अतल देबरमा सिमिना संजागो आबुनि नरक साविनो नरकनि मथानि बखाक्तै नरकनि वानसुक मंबो हाय याखेबा ओ एसेम्बलिनि फातारनि बरक फानावर फायै जे बबाग्रा चंग रहमानि याखेबा अ लोकेल इना फान नरक अबनो गसिविना हाना याखेबा बबो हाय आबो तो जों थानाय जोङो बुबाग्रा रिहिनमान बिसिंते जों चिन बुबाग्रान थानाय जों बगमानखा जों बुबाग्रान थानाय जों याफारि रिखाबो जोंनो बुबाग्रानो नायथं साबो सामुखा हामखाय दं साबो दामुखाय माने बुसकांगो आगोगै सामुखाय दं समनि बुखा गाहाम बबसि गाहायसे आबन बागै बुबाग्रानो आं कयनाय जों जतनो कयनाय जों कयनो दं बुबाग्रानो जों तब फानो बुनि हास्तिनि फायरि फायपानो जों चिनि बुसकांगो जे एडिसि इलेक्सन चिनि सार कमल खलायने रहरै जों कप्लाय खेर हका आबन बिसिंगो लोकाल चिनि जे सारटल देबरमा ब लोकाल न हायपानो जों ताबुक जे चिनि विधानसभा बुसकांगो जों चिनि अ कृष्णपुरनि न अंखा हांकाय सावो आबन बिसिंगो बुबाग्रानो संगि रहतो सबनो रिनाय बिनथानि जों याकारजा खाबथारनि याकारजा जों आबनो बुसकांगो जों मानि मानानाय जों थानसाक लायै जों बनो कप्लाय खेबर हनाय हामबाय नरकनि TWF बुरिमो थाने बखाक्तले लुकुरगनो बुसकांनि फाइनेस 16 तारिख गो जेहेतु लुकुसंरायदा अ लुकुसंरायदाव न तुयै बबो हाय गावग्रा कसाना मुसं हामबाय चिनि मीडिया ग्रुप रौनो अजरन रिमानि बागै तै आं हामबाय रिवो अ जागा तिनि प्रेजेन्ट दंनाय चिनि ब्लक प्रेसिडेन्ट चिनि बरम गनां महेन्द्र देबरमा सिना महेन्द्र देबरमा तै चिनोर मानजाक फायनाय YTF नि अंगै प्रेसिडेन्ट खरकसा चिनि आनि बाबु अंग पाथानलाल जमातिया तै चिनि TWF नि जे नांगंनाय प्रेसिडेन्ट TWF नि प्रेसिडेन्ट अंगै और मानजाक फायका तै खरकसा आनि बाहनाव जोंनो तापसी देबरमा बरंना आं बेलेखे हामबायरि होताय जिनोर तै गोबांमा जानिजार पोजिशन जानिजार चंमारियाव आचक जाक बरंनो बाहायनां बेलेखे हामबायरि आनि TWF नि बुरि रंनो हामबायरि YTF
tai ungko tipra mothani ongoi ora tini manjak phainaran belai ke hambai ro tai nung tini ano kok thaina singmani je question singmani belai ke ang nono hambai marika tai omono sanam bagai jora rima bagai nono khachu bai nono lamsogo chini phainai 2023 ni je miawo 16 January sorry 16 February wo je declare rijak mani chini election ni bagai abo declare rijak mani amono tui ang chini Tripura hastini joto taku buku rono ani khajani taku buku te ani khajani mafa soman jotono ang omono chanamu chobo jotono thansa jotono thansa khlai bubagrani jeri hinmung je o thansa ni mari obo kaisa বিশ্বাস ni mari ni sairo jono bubagra eka o বিশ্বাস ni mari wo jotono phaiei bubagrana logeri nani bagai norok khachuk bai khlai phaile jadi tai chini je 18 तारिख चिनी चौमारी वो जतन चिनी 29 कृष्णपुर चिनी बुबाग्रानी हयतेगे तिप्रा मथा फाइनाय माने अब बेलाय खाना गुबै जों खाबाय खुबायखा जों बसखाङा आगुगै दङ दाय आनि त्रिपुरा हास्तिने जत ताखौ बुखना हायने हाय आनि खाबाय कबो फिउ बरंनो चिनी थानसानि मारव मारिवो नरक जतन फाइलायदि दाय बुबाग्राना बसखाङा गप्लाय खायना बागै नरकनि याप्रि बेलाय खानि जों नाङो के बुफाना तला साका चिकन कटर हिन्यावै ओ थानसानि मारिव फायै जों बाय बाक्सा खलायै बुबाग्राना लगेरिनानि बागै आं जत ताखौ बुखसनो कबो अमसो सावैना आं कब मथाका हामबाय जतन